बे साला अम्बिखिया जोंहानि न'आवसो बाहा लानो मोनबाय। बोरै भागोआव मोनफैखोब्रा जोंहानियावलाय दै मानसिखौ ओरैनो नायनो हाखाया बेनि सायाव आरो जोंहानावसो फैना थाफैबावो दै बे साला जुमुनायानो। नोंसोरनि गामिया जोबोद समायना आब'। समायना ना? औ आब' दंफां लाइफां दंसोयो। औ नोंखौ बैथिंजाय लांनि बेरायनो। राजायासो सिरि मोनगोन ना मायोबा? मोना खोना दे दानो फैगोन। रुनाय जोंनि आगै आं फैसा लाबोनि र' दखान दङ मेथाइ जाबोगोन जोंहा। औ थांलाय आब'। ओइ नोङो जोंहानि न'आव खैदिनसो थागोनलै हा? जेसेबां दिन लाखियो एसेबां दिनानो थागोन आङो। मानो होनबा आंनिया न'आनो गैयाबा। गैया साला न' गैया जागोन। आरो नोंलाय माथो असे बिमानैबो नङानोलै गथ'नि हा? माखौ एसेबां मा नांदों हा? माखौ मा नांजासोदों? नोंखौ बिनानाव साननानै लाखिदों थानांगौ गथ'खौ फानो फाना हा नोंहालाय मानो लाना खारबोनांगौ हा? जोंहानि न'आव थाबाय थानाङा दे। आरो मा जमुना आब'नि सिगाङाव जोंफोर सिगां गोसथोलायोमोन होननानै खिन्थादों नामा? खिन्थायाखै आं आरो मालाबाबो खिन्थाया। मालाबाबो खिन्थानाङा दे नङाबा मुझसे बुरा कोई नहीं होगा मिथिबाय? गुमा खफ्रि नों आंखौ खिन्थाजानो गिदों नामा? आं खिन्थाया मालाबाबो खिन्थाया। खिन्थानाङा खिन्थाबा खिन्थु दिगदार दङ। आरो माबारै थाङोबा थां जोंहानि न'निफ्राय मिथिबाय? आरो आंखौ बेलाव बेलाव नायबाय थानाङा मिथिबाय? दानो जमुना आब'आ सोख खालामगोन नुबाथाय। जागोन दे नाया आङो। थुदे आगै थांसै थौ। माखोबा जमुना थंगालिया बांद्राय अनसुलि दिन्थिनो नागिरो। ओइ आदा मायो? मालै बेफोरो मानि सटपट माने बै अम्बिखिना सम्बिखि बिखौ बुंदों आं। मा गुमा खफ्रि आदा मा नोङो मोजांसो मोनदों नामा फैनायखाय माथो जेबो बुङाखै? मैयाबो आं नोंखौ रायज्लायनाय रखम मोनदों दै। नों मा बै अम्बिखिजों रायज्लायदों नामा? ओमफ्राय दानिबा आं नोंसोरखौ गोजाननिफ्राय नायहरबाय दङमोन। मालै आदा माथो रायज्लायनाय नुदों आं नोंसोर सानैखौ। मोजां मोनाखै आङो बे अम्बिखिखौ लाबोनायखाय मोजां मोनाखै आङो। मानो लाबोनांगौ जमुनाया बेखौ जोंहानि न'आव? आं नोंखौ मोनसे सिक्रेट बाथ्रा खिन्थानि नोङो आइनो खिन्थाना होनाङा आरो। मा सिक्रेट बाथ्रा? खिन्था आं खिन्थाया दे। बे अम्बिखिया आंनि एक्समोन। मा नोंनि एक्समोन? होमबा नोंनो फैनो होदों नामा? थ' जाम्बिलाय आंलाय मानो फैनो होनो? आं सैनायानो थांखाया बेखौ। आंनि एक्ससोमोनलै एक्ससोमोन बियो मोजां मोननाय नङा। आंनिया मोजां मोननाया गुबुनसो। होनबा थाङै थुङै मानो जोंहानि न'आवसो मोनफैखो? बेफोरखौ जेबो मिन्थिया आङो बेजों रायज्लायनानै थाङाबा। बे जमुनायाबा अबाव लोगो मोननानै लाबोखो मिन्थिला आरो जमुनायाबो जट पटनो मानो लोगो मोननांगौ मानो लाबोनांगौ बियो? आं बेखौ ओरैनोबाबो सैखाया मिथिबाय? आं बेखौ ब्रेकआप होखादोंमोन ओरैनोबाबो। आंखौ ब्रेकआप होआखैमोन बियो आंसो होदोंमोन। आंनो नांखाया बेखौ। आं बे अम्बिखिखौ बोरै होखारनो हागौ बेखौसो सानबाय दङ। आदा आंनि खर' माथायाव मोनसे आइडिया फैदोंलै। आइडियाब्रा खिन्था दे। माबा थारमाने नोंदि बुंदों रावनिबो सिगाङाव खिन्थानाङा होननानै आइनि सिगाङाव खिन्थानाङा होननानै। आंनिबा नोङो खिन्थानासो लानांगौ। थै जाम्बिलाय रायजानो हा? आरे रुना खोनासंग्रो आदा नोङो आइनि सिगाङाव अम्बिखिखौ ओरैबायदि गाज्रि खोथा लागायना होबानो जाबाय। होमबाना आइया बेखौ न'निफ्राय गेट आउट खालामखागोन। अबेसे नंमारगौ। ओरैबायदि गाज्रि नंखाय लागायना होनांगोन आइनि सिगाङाव बेखौ। होमबाना आइया लाखिनाय नङा न'। औहाय औ। आं दि दा आइनि सिगाङाव सिनाय मोनि बायदि दिन्थिफ्लाबाय दङना। आयौ मा जानायखाय हा नोंहा बुंबानो जाबाय आरो रायगोन होननानै खिन्थाना लायाखैमोन होननानै। रायबालाय आइया? इसे एनै रायजानायखौलाय मा नोङो सहायनो हाया नामा? खिन्थु आङो जोंहानि न'आव मालाय मानसिखौ सुखुनो हाया एसेबो। जमुनाखौनो सुखुवा आङो आरो बियो बबेनि अम्बिखि? जमुनाखौनो होखारथों होननानै मा प्लेनिं बानायबाय थायो आङो आरो बे अम्बिखिखौ। नोङो टेनसन लानाङा दे आदा आं दङना आं सामलायगोन। अबेसे नोङो गासैबो खोथाफोरखौ आइनि सिगाङाव बुंजोबनो हानाय नङा। आं दङना आं बुंगोन ओरैबायदि गाज्रि लागायना होगोन ना। मा होननानै लागायना होगोन नोङो? बुंथाव जाया दे नोंनि सिगाङाव। जेनेबा माबा आरो जायजोंनो मेजोंनो लाइन मारिग्रासो होननानै लागायना होगोन आरो बिदि लागायना होबावगोन दे नोंनि सिगाङाव बुंजोबनो हाया। हरफोराव सेंग्राफोरजों गिदिंथिङोमोन होननानै लागायना होगोन आरोहाय। अ बिदिनो लागायना हो। एकदमबारे गाज्रि खालामथार बेखौ। ओरैबायदि गाज्रि लागायना होबावना माने। आंखौ मा सानदों आं नापेसो नापे। आरे
बायदि गाज्रि लागायना होगोन आं गुमा कफिया दा नों सानबाबो सानख'नोनो हानाय नङा नाफिनि दिमागा जोबोद टेस्टलै जेनेबा फास्ट नापे ओरैबायदि गाज्रि लागायना हो जेखिजाया माने बेखौ जोंहानि न'निफ्राय होखानाय आरो बिदि खालामबानो जाबाय टेंशन मत लेने का रे आदा नापे है ना नापे सब कुछ ठीक करेगा हाय मोनफैबाय दे नाथाय मोनफैबा मा जागोन आंहाथ' न'आनो गैला न'यै बस्थि फाननानै भारासो थायोनो गासैबो आंनि थाखायनो जाजोब्बाय जुवा बुस्थुआ ओरैबायदि गाज्रि माने दिनै आंनि न'खौबो फानहोबाय आरो आंनि मोजां मोननायाबो आंखौ दिनै सैला जाबाय मोनसे गोरोन्थिनि थाखाय गासिबो धंस जाजोब्बाय दाथ' अबेथिंजायबा थायो आं जायगाखौबो मोजाङै सिनाया बेखिनिखौल' सिनाय हागौ आं लैथोस्रिखौनो लिंहरनि र' हेलौ लैथोस्रि आं मोनफैबायमोनलै आंखौ ससे लांफै आं सिनायनो हायाना दासो आदा दासो नोंनि थाखाय न' बस्ति गासैखौबो फाननानै रुम भारा थानांगौ जादों मिथिगौ ना हागौबा नोङो हारसिं फैयाखै मानो औ गोरोन्थिया जाया नङा जादोंमोन थेवब्लाबो गोरोन्थियाथ' बयनाबो जाखायोना खेबसेखिनिखौ निमाहा होदोब्रा एसेबां गोबावनि उनाव आं दिनैसो न'आव फैदों मानो रागा जोंदों हा जोंखागोन ना हेलौ आबा मा मोनफैबाय नामा औलै आयै आं मोनफैबायमोन नाथाय आं दा नोंसोरबा अबाव भारा थाहैदों आं मोनथियाना सिनाय हानाय नङा लैथोस्रिखौ लांफैनो होदोंमोन ससे माथो लांफैयानो थाङा दे बियो आं थांनि र' आबा आं थांनि दे आङो नेबाय दङ दे आबा दे आं थांगासिनो आयौ बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो नुगोनहाय आङो आंबा बेसे नायनो लुबैना दंखायो आबा नोंखौ मिथिगौ ना र' आबा र' नै आं थांगासिनो औ दे आयै आंबो नोंसोरखौ दिनैसो नुगोन आंबो नायनो लुबैना दङ आयै नोंसोरखौ नाथाय गोरोन्थि मावना लानासो आं नोंसोरखौ फन हरनो हायै आं न'आव फैनो हायै जाना दङमोन नाथाय दिनै आं नोंसोरखौ नुमारसिगोन लैथोस्रियाथ' आंखौ दाबो रागा जोंना दङ रागाथ' जोंखागोन देनाय आइया आरो बिमा नालाय बिमाफोरालाय आलादा जाखायो फिसाला फिसाजोफोरा जेसेबाङानो दाय मावा मानो थेवब्लाबो बिमानि अननाया थाखायो आइखौ आं बिबारि लाहानावबो लांफागोन आं बिबारि लाहानाव गाबोननो थांगोन दिनै मोनासिगोनबो माथो दिनै थांनाय जानाय नंला गाबोननो थांगोन आं गाबोन फुङावनो बिबारि नों आंखौ निमाहा होथारनांगोन थांनाय लोगो लोगोनो आं नोंनि आथिङाव हमना खुलुमखागोन बिबारि थांना थानो हानाय नङा आं नोंनि थाखाय फाग्ला जाबाय आं थांगौ आं बिबारि गाबोन थांगौ माबायदिबा रियेक्ट खालामो बिबारिया मोनथिलादे आरो आंखौबा निमाहा होगोन ना होआ हे इसोर जेन आंखौ बिबारिया निमाहा होयो दे जुदि निमाहा होआबा मा जागोन ओहो आं निमाहा होआबा आं बिसानावनो थैना थागोन बिसानि न'आवनो मुलि जानानै थैगोन आंखौ निमाहा होआगोलागि आं बिसानि न'आव थाबायानो थागोन आं फैया आंनो नांगौ नोंखौ बिबारि आंनो नांगौ नोङो आंनि अनगा रावनिबो जानो हाया आङो नोंखौ आंनि अनगा रावनोबो जानो होआबो नोङो आंनि आङो नोंनिखा बिहामजो बिहामजो मा दाबो सिरि मोनाखै ना मायोहाय 6:30 जालायलांबाय बेथ' बिहामजो सिरि मोनाखै ना मायो सिखारदो नै सिखारनोसै नै दे बिहामजो दे सिखारदो थाबैनो बेसेबां गोबाव लागै उन्दुयो नामा दे सिखारनानै सिथ्ला लामाफोरा सिबदो थोरसिफोरा सुदो अमा आदारफोरा होदो ओंखाम ओंख्रि संनांगौ दे सिखारदो हाबा जानायनिफ्राय सानसेबो मोजाङैनो उन्दुनो मोनाखै 6:00सिमबो थानो होआलै बाल 5:00फोरावनो सिखारनांगौ थैनांगौलै बेफोरबायदिबा न'आव 8:30 9:00फोरावसो सिखारखायोमोन दा हाबा जानानै 5:00आवनो सिखारनांगौ सानफ्रोमबो नै दिनै 6:30 जाबायनो बेयावनो एसेबां गाख्रबदों खमसे खम 7:00लागैथ' उन्दुनो होनो हायोना माबोरै 5:00 5:30फोरावनो सिखारनांगौ आयदै सिङाबो सासोबाय साया मा जानो दिनै सानफ्रोमबो दोखो खामानि मावनांगौ जायो फुंनि 5:00 5:30निफ्राय हरनि 10:00लागै मावनांगौ बिदिबा सिंसाया मा जानो दिनै इसेबां खामानि मावनांगौ बाल हाबा जाबाथाय बिदि होनना मोनथिबा आं दानो हाबा जायामोनहाय बिनियासो मालाय मोजां 9:00 10:00सिम उन्दुनो हायो आंनियाथ' 6:00नि एसे बारबानो बखि जाखाबाय सिख्लायावनो मोजां मोनहाय
हाबा जानानै फस्थायबायसो आं बाला इसेबां खामानि मावनांगौ होनना मोनथिबाथाय आं थैबाबो दानो हाबा जायामोन हाबाखौलाय आं दानो जाया सानखादोंमोन नाथाय बे दाउआनो आंखौ बेफोरबायदि खालामबाय आइलै आं जोबोद खस्थ' दङलै मिथिगौना आं ओरैबायदि साजा मोनबाय हाबा जानानै मेगनखौनो रोब्रोबसो मोनबावबाय आं उन्दुनोनो हाला आं सानसेबो मैयाबो हराव 1:30 जाखादों उन्दुनायावनो दिनै आरो फुङावनो सिखारनांगौ जाबाय न'आवथ' 9:00 जायागोलागै सिखारखानाय नङामोन आं उन्दुनोसो ओंखारबावबायलै आंखौ मेगनखौनो रोब्रोब बोना लांथारदोंहाय बाल बिहामजो बिहामजो आयौ सिखारनो मा जाखोहाय जि जादोंमोन आं सनिया नोंखौ आइयासो फोजालायनांगौ नोंहा मा गियान गैया नामा सिखारनांगौ होननानै दङ गियाना नाथाय आंना फुङावनो सिखारनायनि अयभास गैयाना बेनिखायनो सिरि मोनो आं मालाबा नोङो मा गावखौनो गाव दाबो सिख्ला बायदि सानना लायो नामा नों सिख्ला नंला नों दा हाबा जाबाय नों जुदि एसेबां खामानि मावनो गियोमोनबा मानोलाय आंजों खारसन फैनायमोन मानो हाबा जानायमोन नों आंजों हाबाखौनो जानो फैनाङामोन ना नोङो गाबोननिफ्राय सिखारगोन दे मैया हराव आं उन्दुलाङाखैमोन ना 1:30 जादोंमोन बेनिखायनो दिनै गोबाव जाबाय सिखारनायाव गाबोननिफ्राय 5:00 सिखारसिगोन दे 5:00 नङाबाबो 5:30 लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय दे गाबोन लोगो मोनलायसिगोन गाबोन एसे गोलावै बानायगोन दिनै दा आंना सम गैथ'आ आरोना लोगोफोर सुंद'द्राय जाबाय आरोना दिनै भिडिअआ नोंथांमोना गाज्रि मोननाङा दे होमबा लोगोफोर थाथ'लायदो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामबानो जाबाय थेंक इउ